जोङो मैयानिफ्रायनो लानानै आसाम सरकारनिफ्राय हरनाय RIDF नि स्किमनि गेजेरजों बेवहाय फाक्का लामा बानायनायनि जे सेंसन होनाय जादों बेवहाय जोङो जायगा जायगा गिदिंनानै दिनै जोङो बेखेवबाय थादों आरो जोङो फुंनिफ्राय जोङो प्रथमावनो सिलपुर होननाय गामियाव बेवहाय गोलावथार लामा मोनसे बेखेवबाय आरो बिनि उनाव नैथि खेबाव जोङो स्कुल गथ'निफ्राय जोङो रंस'फोर हाइ स्कुलसिम बेखौ आरोबाव बेखेवबावबाय आरो दंबावो जोंना बेखेवनांगौ दा बेलासियाव बे हाबाफारिखौ लागोन दा बे लामाफ्रा जों बेखेवजानायजों लोगोसे बाव हान्था मेलानि थाखाय दा जोबोद मोजां जासिगोन नैबे जे जायगायाव जों गसंनानै दं बे जाबाय रंसुपुर हाइ स्कुलनिफ्राय नैबे स्कुल गथु प्लास बेवहाय श्रीरामपुरनिफ्राय फैनाय फरलेन जे लामा बेवहाय बेयो कानेक्सन जासिगोन आरो दा बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे स्टुडेन्टफ्रा जिहेतुके ओरै जोबथारनाय खाथियावनो गंनै हाइ स्कुल दङ बाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय बिथांमोननो जोबोद सुबिदा जागोन आरो बिथांमोनहा थांनाय 17 बोसोराव बे ओनसोलाव बेबादि लामा मोननो हायाखैमोन बे दोंसेल' नङा ओरै कला खना थानाय जेसेबां बे कल'नि एलेकायावहाय गामिफोर दङ बिथांमोना मोननो हायाखैमोन इभेन जोङो बेवहाय नांजाबनानै थानाय मरनायटि स्टेटआव 7थानिफ्राय लानानै 9ता बेवहाय लाइननि माखासे लामाफोरखौ जों बानायनानै होजोबबाय गतिके बे ओनसोलाव जे हान्था मेलानि अभाब थांलाय फैलायनि जे राहा लामा बेखौ जों मोजां खालामनो हाबाय दा बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि फारसे मोजां मोनसे अनसायनाय बिथांमोना होदों आरो दिनैनि बे समाव जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनाबो थेंक्स होदों लोगोसेयै बे ओनसोला जिहेतुके आसामनि सिङावब्लाबो मोनसे बिटिआर ओनसोल दा बे बिटिआर ओनसोलनि आथिखालनि जाय मानगोनां चिफ प्रमद बर' दैदेननाय जे सरकार आरो बिथाङा जे काउन्सिलनि गोबां फान्डनि गेजेरजों बिथाङाबो खाथि खाला थानाय गोबां लामाफोरखौ बे जायगायाव बानायनानै होदों आरो बेजों लोगोसे गोबां अनुस्थान प्रतिष्ठान स्कुलजों लोगोसे कमिउनिटि हल आरो बायदि बायदि खामानिखौ बिथाङाबो बानायनानै होदों काउन्सिला दा बेनिखायनो बिथांमोना रासिनै जोंनि मानगोनां चिफनि सायाव मोनसे आस्था बिथांमोना लादों आरो लोगोसेयैनो गोबाव सम बेवहाय असान्ति जानानै थानाय ओनसोलाव दिनै सान्ति मोननो हानायखाय बे रायजो राजा बिथांमोनहा जोबोर रंजानाय फैदों आरो लोगोसेयै जोंनि गेजेराव जे खौसेथि मोनसे भाब लाबोफिननो जों हाबाय भातृत्व बध बे जाबाय जोंनि देरसिन मोनसे खामानि आरो लोगोसेयैनो दिनै जौगानाय खामानिया जागासिनो दं दा बेखायनो मिजिंथिदों रायजो राजाफ्रा जेरैबायदि बिथांमोनहा जोंखौ मदद खालामदों आरो जोंबो फिन बिथांमोननो जे खामानिखौ जों होनो हाबाय बेवहाय बथ साइड जोंनियावहाय गोजोननाय बाव फैदों दा बिसेसकरि रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि जे जौगानायखौ नुनानै दिनै आरोबाव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोना जोबोद हास्थायदों इयुन समाव जाहाथे बिथांखौनो बे ओनसोलाव मोननो हाबावथों आरो बिथाङानो आरोबाव दैदेनबावथों बेखौ जोंनि रायजो राजा बिथांमोना फोरमायदों दा दिनैनि हाबाफारिया जिखिनि हाबाफारि आरो गोबां जों हाबाफारि लाबावदों जों बेखौ वान आफ्टार एनादार बेखौ मावलांबाय थानो थाखाय थिग खालामनानै